ओरैबायदि थगायदों आरो बियो बेनिफ्राय गयोब्ला आरो मालाबा आरो सोरखौबा बेबायदिनो थगायनानै माबा मोनसे खालामनो हाबावो ओंखायनो बेखौ जिबनाव हगारनो नाङा सनाफोर फैसालि जाम्बि गाम्बि गोबोरखि फैसालि क'क्राझारनि जाम्बिसिना नोंनो फैसालि गोजोन्थों लोगोफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन दिनैहाय आङो नोंथांमोननि थाखाय माने गोदान आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ दा आंनि भिडिअ लानायनि फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा सासे सिस्टारा माने जे फैसालिनि फिसाजोआ जे सोरबा सोरबा थाम्बनेइलाव होदोंनो माने बेखौ बुंदों आरोखि बिदि गथ' मानसिफोरखौ थाम्बनेइलाव होनो नाङा होयोबा बिसोरो लाजियो होनना बुंदों आरोखि ओंखायनो एक्चुअलि बेबो थिग माने गथ' मानसिफोरखौ माने बेबायदियाव होनो नाङा आरोखि जादों बिमाया जादों बिमाखौ हो उसुबिदा गैया खिन्थु फिसाफोरखौ होनाया एसे उसुबिदा आरोखि आंनि थाखायबाबो ओमफ्राय बिनानावा मा बुंदों नोंथांमोना बेखौबो खोनासंनानै लादो माने जाया बेखौ फैसालिखौ लानानै थांदों नंखाय लब देखायनानै बेखौहाय गावनि बर' हारिब्लाबो बर'जों बर'नो बेबायदि इसिबां अलखदाव खोख्लैबाय बा दुखु जाल्लायाव खोख्लैबाय बिनि दायनि साजाखौ बियो मोननांगौ बा होथारनांगौ होननानै बिनानावा खावलायदों आरोखि गुरैयै नोंथांमोना नायलांनानै कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय फोरमायहरबानो जाबाय दा आङो भिडिअखौ देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि बिनानावा मा बुंदों फैसालिनि सोमोन्दैयै बा बै हौवा लांग्रा बिनि सोमोन्दै मा बुंदों नोंथांमोना नायलांदो सनाफोर आंबो खोनासङै खोमा आलौजोब्बाय सनाफोर फेसबुक इउटुब खुलिबानो खालि भाइरेल दामानिथ' फुरा इउटुब फेसबुकाव फैसालिनि भाइरेल सोलिगासिनो ना ओमफ्राय सनाफोर माथो खालामबावनो गोरोन्थियाथ' 100% मावखाबाय जोंना फैसालिया नाथाय आं बेखौसो बुंनो सानोदि सनाफोर फैसालिनि फिसाफोरखौ प्रफाइल फट'आव भिडिअफ्राव मानो लाबोबाय थानांगौ सनाफोर दा होसै अननानै बिनि फिसाफोरा मा दाय मावदों बेखौसो होनो हागौ नोंसोरो बे गथ'फोरखौ मानो होनांगौ गथ'फ्राबो उन्दै नंला देरनाय गोजा बुजिनो रोंनाय गोजासो बिनि फिसाफ्रा दा जुदि बेबायदि गावसोरखौ बिदि होफानायखौ नुनानै गोसोआव बोरैबा मोननानै माबा मोनसे जायोबा बे दाया सोरनि जागोन सनाफोर ओंखायनो बेबायदि प्रफाइलफ्राव बा भिडिअफ्राव बेबायदि गथ'फोरखौ दाहोफासै सनाफोर माथो मालायफोरनि भाइरेलावलाय माथो उन्दैफोरखौ होफाया सनाफोर माथो मोखां फांथेनानै होयो दा बिसोरखौबो मोखां फांथेना होनो हायोना सनाफोर बिसोरो नै बेसेबां गिदिर गथ'फोर दङ होननानै खिन्थाबायनो गोसो जायोबाबो नाथाय माने एथ' अपेनै बिनि गथ'फोरखौ बिदि होनांगौ आं बेखौ मोजां मोनाखै सनाफोर बिनि गथ'फ्रा दा देरबाय दा एग्जाम सोलिगासिनो एग्जामाव थांगोन बिसोरो कलेजाव थांगोन दा सोरबा बैसोरनो होननानै बुङोबा बिसोरनि गोसोआ बेसेबां दुखु मोनगोन दा भिडिअआव बिदि अपेनलि होआबाथ' बिसोरना मा बारा सिनायनाय नङाना सासे सानैयाल'सो सिनायगोन दाथ' दुनियायानो इउटुब फेसबुक नायो इउटुब फेसबुकाव बिसोरनि मोखांखौ नुनाय हिसाबै नै बैसोरनो होननानै बुङोबा सोर सहायनो हागोन ओंखायनो गथ'फोरनि मोखांखौ दा होसै सनाफोर आं बेखौ एसेबो मोजां मोनाखै बे गथ'फोरनि मोखांखौ नुनानै बिराद अननो ओंखारदों आरोखि आं गथ'फोरनि फारसेसो बिमायासो दायखौ मावदों गथ'फ्रालाय माथो दाय जाखो गथ'फोरखौलाय मानो होफानांगौ जाखो बेबायदि बिमाखौ होबानो जायोना नोंसोर होनो नालाय दायाथ' बेहा मावखाबाय नालाय फैसालियाथ' होजाखानांगोन भाइरेलबाबो खालामजाखानांगोन सोरजोंबा सोंखारि जानांगोन सोरबा बुबा बुजानांगोन बियो दायखौथ' बे मावखादों जेरैबाबो खुनु खर' गाज्रि बायदि मोनबाय आङो फैसालिखौ मा रायलायलाबायो मा मायो कल रेकर्डफ्रावबो बिनि कल रेकर्डखौ खोनासंबानो मानसिखौनो देग्लिबायदिसो गोसो जायो आरोखि बिनि कल रेकर्डखौ खोनाबानो ओरैनो खर' गाज्रिनि रायलायनाय बायदि मोनो आङो दा हौवायाबो हौवा ओरैबायदि एक नाम्बार थगायखादोंना बे जाय हौवा बियो इंलिसल' रायलायो हिन्दी रोङा होनदोंमोन ना बेथ' फैसालिया हिन्दी रोङै मानसियानो फटाफट हिन्दी रायलायनो रोङो पियर हिन्दी रायलायनो रोङो दा हिन्दीयाथ' रोंनाय मिन्थिजालायबाय दा बर' रोङालायनो बर'आबो मिन्थिजागोन र' थाखायानोथ' मानसिखौ मा खालामनो हायो मा खालामनो हाया सनाफोर नायदो जोंना फैसालिया खर'रपतिनि नाम लानाय लोगो लोगो गावनि न'खर संसार बेसेबां सना संसार फिसाफोरखौ बावगोमाजोबनानै USA सुइजारलेण्डनि खर'र थाखाखौ खोनानाय लोगो लोगो बोदोर जालांबाय ओरैबायदि जागोन बेयो खर'रपतिनि नाम लानाय लोगो लोगो गोसोआनो बहा दं बहा गैया आं खर'रपति जाखासिगोन बेजों थाङोबा बिदि सानदोंमोन जानांगौ आरो बियो जेबो नैबेयाव साननो हानाय फैयासै बेनाव जै खर'रपति नाम मोननाय लोगो लोगो बेनाव जेबो गैला खर'आव नैबेयाबो बेबो खामानियाव होआसै बेना नङाबा गावनो बुजिनांगौमोन जे फैसाखौ सोहरनो होननानै सोहरैयावनो बियो बेबायदि बेजों लिंकखौनो लानांखालामोन
गावजों मा रिलेसन दङ बेहा एसेबां मानि गावनि फिसायानो एसे मोजांखा बे हौवानिफ्राय USA नि हौवानिफ्राय गावनि फिसायासो हेन्डसामसिन साइसबो गैया फाइसबो गैया बेनिलायनो USA नि हौवा उरलाला गावनि फिसायासो हेन्डसामसिन बेनिफ्राय बेफोरखौबो जेबो सिनायासै बियो माने बेखौ बै खररपतियासो जादों खररपति खरर हरनायासो सल्ल' खरर हरनोसै होनबायबा बियो आइयो गैला दाथ' मिथिजाबाय हौवाया बहा खररपति बहा USA बहा सुइजारलेण्ड हनै जायगानिसो होननानै सिकिउरिटिसो मावो होननानै दा बे सिकिउरिटिजोंसो बे फैसालिया थाफाबायनो हागोन गाव एसेबां हर फैसा दांग्रा जिमाव थांलायलायग्रा बे लाक्जारि थाग्रा मानसियासो दा बेयाव सिकिउरिटिजों बे सोलिबायनो हायो बेजों थानाय मानि बियो हाजिरा मावनांनाय बर्थन सुनानै जानांनाय बादा बाहा थाबायबायनो बेलाय फैफिनखानांगोनानो बियो खम जारला सनाफोर मानसिनि जिउआवबो मा जायो नायगोन गह्र नांदों सनाफोर बेहाबो गह्रसो नांदों मोनसे गह्र बै गह्र गाज्रि गह्र गिदिंबाय थायोना गिदिङै बिनि जायगायाव गाज्रिया नांदेरदों बिदि होननांसिगौ जाहैबाय दा दायखौ मावबाय हिसाबै सोंखारि जाखागोन बयजोंबो बेखौ सहायनांसिगोन आरो बियो मानसिखौनो खर' गाज्रि बायदि मोनबाय आङो फैसालिखौ मा रायलायलाबायो मा मायो कल रेकर्डफ्रावबो बेनि कल रेकर्डखौ खोनासंबानो मानसिखौनो देग्लिबायदिसो गोसो जायो आरोखि कल रेकर्डखौ खोनाबानो ओरैनो खर' गाज्रिनि रायलायनाय बायदि मोनो आं दा हौवायाबो हौवा ओरैबायदि एक नाम्बार थगायखादोंना इंलिसल' रायलायो हिन्दी रोङा होनदोंमोन ना बेथ' फैसालिया हिन्दी रोङै मानसियानो फटाफट हिन्दी रायलायनो रोङो पियर हिन्दी रायलायनो रोङो दा हिन्दीयाथ' रोंनाय मोनथिजालायबाय दा बर' रोङालायनो बर'आबो मोनथिजागोन र' आरो आंनि बायदिबाथ' बै जाय USA नि हौवा बियो ओरैबायदि थगायदोंना बर' जानानैनो गावनि बर' मानसिखौनो ओरैबायदि थगायदों बेखौथ' ओरैनो हगारनो नाङा सनाफोर जेरैबाबो बेखौ जेल जाहोनांगौ बेखौ साजा होनांगौ मानो होनबा बियो गावनि जाथिखौनो ओरैबायदि थगायदों आरो बियो बेनिफ्राय गयोब्ला आरो मालाबा आरो सोरखौबा बेबायदिनो थगायनानै माबा मोनसे खालामनो हाबावो ओंखायनो बेखौ जिबनाव हगारनो नाङा सनाफोर माने फैसालिखौल' साजा होनानै जेबो जाया बै हौवाखौबो जेरैबाबो हगारनो नाङा बे आंनि बुंनाय आरोखि दा जोंहा सानै आब' मा बुंबावदों नोंथांमोननि सिगाङाव आङो देखायलांगासिनो दङ फैसालिनि सोमोन्दै मा बुंदों आरो फैसालिखौ मा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो नुलांगोन जेखिजाया नोंथांमोना नायलांजोबनानै बुजिनानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय दा आङो भिडिअखौ देखायलांनोसै फैसालि गाम्बि गोबोरखि फैसालि क'क्राझारनि जाम्बिसिना नोंनो फैसालि जाम्बि लरग' जाम्बि फैसालि लरग'सो नोङो लासिंसिं सोर फाग्लिया दानि जुगाव मोनथिखागौ मबाइलाव बिदि थगायो बिदि रं नाम्बार जायो बे मेसेन्जाराव मोनलाबायनायखौ बे जाम्बि माथा फाग्लियासो बे मेसेन्जारनि नाम्बारखौ हमनानै रायलायो जोंनावबो फैयो मेरला मेसेन्जार जों हमा जों मोनथिखागौ ओमफ्राय बे जाम्बिसोथ' क'क्राझारनि ओमफ्राय बियो जों लागो क'क्राझार जों लागोथ' नंला लागानो होनजायो जोंनि एरिया नालाय जोंनि क'क्राझारखौ बिराद गाज्रि गुबुंले खालामलांबाय बेयो फैसालिखौ गांखौ फुनांगौ फैसालिखौ गां फुनांगौ गां थगायजोबना लानाय बे गाव थगायगोन गाव मावनांगोन दा सोरनाव नांदों गावनाव निजे नांजोबगोन सोरनिबा बाव देनां मालाय बेखौबा बल खेलायाव लेंहरबावगोनसो गाज्रिजोंसो लोगो मालाय बल खेलायाव लेंहरगोन फांसनाव अबावबा दुवार खुलियाव लेंहरगोन मालाय बिदि गाज्रिखौसो सापर्ट होसोगारो